प्राइम 24 हेडलाइन्स आरो सुबुनसिरि रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनि मोजां मोननाय अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय। जायखिजाया दिनैयो लखिमपुर जिल्लायाव थानाय जे बर' सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोना थांनाय समफोराव जि पुलिस आसाम पुलिस एबि आरो इउबिनि जि मोनसे फिजिकेलि जि इन्टारभिउ जागासिनो दङ। दा बे क्वालिफाइड जानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ सावरायलायनायनि गेजेरजों कचिंनि बिथांमोना खावलायदोंमोन। दा बे हिसाबैनो दिनैनिफ्राय बिथांमोननो स्पेसियेल मोनसे फ्रि कचिं जों राहा खालामनानै होनाय जादों। दा बेवहाय मोनसे कचिंखौबो जों लाफादो जे SSC स्टाफ सिलेक्सन जे कमिसननि आन्दारजों माखासे जोंनि बर' सेंग्रा सिख्ला बिथांमोना आनजाद होनो थाखाय रेडि जानानै दङ। दा बिथांमोनखौबो दिनैनि बे कचिंनि गेजेरजोंनो एक्सपार्ट लिंहरनानै जोङो कचिं होनायनि राहाखौ जों लादो। आरो दिनैयो जोंनि गेजेराव सा 22 जायफोरा आसाम पुलिस एबि इउबिआव एपियार जानानै दङ, फिजिकेलि क्वालिफाइ जानानै दङ। दा बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो रादाब मोननाय बायदिब्ला SSCआव जायफ्रा माने आनजाद होनो थाखाय साखाफारा जानानै दङ, दा बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैगोन। दा बे हिसाबैनो जोङो आवगायलांनो सानबाय। जोंहा थांखिया बेनो जे जोंनि बर' हारिनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि खामानि मोनै जि जेंना, जायखौ जों फंसे रावाव बेखार होननानै बुङो, दा बे जेंनाया गोबांथार जोंनाव जानानै दङ। जोंनि मेगननि नोजोरावनो गोबांथार जोंनि फरायसाफोरा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फार्स्ट डिभिजन पास जानानै दङ, सोरबा BA पास जानानै दङ, नाथाय साख्रि बाख्रि मोनै मा होनो जेबो खामानि मोनै जानानै न'आवनो ओरैनो थालाबायनो गोनां जादों। दा बेफोर नोजोरखौ नायनानैनो बिथांमोनखौ जोङो जिहेथु जोंबो फ्रन्ट लाइनाव थाबाय हिसाबै मा रोखोमै जोङो मा थुलुंगा होनानै बिथांमोनखौ मोनसे एनकारेजमेन्ट होनानै जायखिजाया सरकारि साख्रिफ्राव बाहागो लाहोनाय एबा एपियार जाहोनाय, पास जाहोनाय, आरो बे रोखोमैनो जोंनि जि बर'नि जि इयुन, बे इयुनखौ दानायाव जिहेथु बयहाबो बिबान दङ, आंहाबो दङ, बिथांमोनाबो दङ, बयहाबो बिबान दं हिसाबै इयुननि जि बर'नि जि मोनसे माहारि दानाय, हारि दानाय, बे हारि दानायाव जाहाथे मोजां मेडियानि गेजेरजों, निउसनि गेजेरजों फोरमायनो सानदों जे जोङो हांख्रायदों गोबांथार जोंनि केन्डिडेट बिथांमोना जायफ्रा SSC होनो नागिरदों, बिथांमोना माखासेया मिथिदों खिन्थु माखासेया मिथियाखैबो जानो हागौ। दा बे हिसाबै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जों खावलायनो लुबैदों जायफ्रा SSCनि थाखाय आनजाद होनो थियारि जानानै दङ, बिथांमोनाबो जाहाथे फैनानै बगिनरि बर' थुनलाइ भबनाव फुंनि 6 बाजियाव फैनानै जाहाथे कचिंखौ लाफैयो, बेखौ नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायनो लुबैबाय। आरो फुंनि 6 बाजियाव लानायनि थांखिया बेनो जे जायफ्रा पुलिस फिजिकेलि क्वालिफाइ जानानै दङ, माखासेया सोरबा हाजिरा मावो, सोरबा मिस्ट्रि मावो, सोरबा कम्पानियाव ड्राइभार मावो, आरो सोरबा खानाय हालाबायो होननानै बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामनायलाय जोङो फुंनि 6 बाजिनिफ्रायनो लानाय जादों। आरो बे कचिंआ बेसे गोबाव सोलिगोन बेयो दानो जों बुंनो हाथ'वाखै। मानोना SSCनि जि माने एडमिट कार्ड जोंनो बिथांमोना फोरमायहोनाय बायदिबा 14 नभेम्बरनिफ्राय बिथांमोना दङ, सोरनाबा 14 नभेम्बराव दङ, सोरनाबा 18 नभेम्बराव दङ, सोरनाबा 8 डिसेम्बराव दङ। बेबायदिनो माने खुनु मोनसे फिक्स टाइम माने माबा गैया, डेट गैया। आरो जि पुलिसनि जि माने रिटेन जिथु टेस्ट, बे रिटेन टेस्टनि दाबो बिथांमोना जेबो माने टाइम टेबोल जेबो मोनाखै, एडमिट जेबो मोनाखै हिसाबै जानो हागौ बेयो 1.5-2 माससो, 1 खावसे बा 2 दानसो बे कचिंआ सोलिबाय थागोन। आरो बेनि गेजेराव जोङो फोजोबहैगोन। माने एबि, इउबि आरो SSC जों गासैखौबो जोङो जयैनो माल्टिपारपास मोनसे कचिं लाइनजों जों लांदो। आरो बेवहाय बावैसो जों रादाब मोननाय बायदिबा बेंकआव आरो रेलवेआव सोरबा बेबायदि फिलआप खालामनाय दं होननानै जोंनो रादाब हरदों। बिथांमोनाबो फैयोब्ला बे माल्टिपारपास कचिंनि गेजेरजोंनो बे माने गासिबो जागोन। लोगोसे जि मोनसे एबि आरो इउबिनि जि सिलेबास दङ, बे सिलेबास हिसाबैनो दिनैनिफ्राय स्टार्ट जागासिनो दङ। गोजोन्थों।